बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बाक्सा पुलिसा 45 कार्टन आइन बेरेखा जौ बोखांदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव पुलिसा ड्राग्स आइन बेरेखा जौ आरिनि गोख्रों सिग्रोमगासिनो दं। बिनि गेजेरावनो मैया मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बेलगुरि सकआव सिग्रोमनानै बोखांनो हादों आइन बेरेखा जौ। खमैबो 45 कार्टन आइन बेरेखा जौ बोखांनो हायो। बिनि गेजेराव मोन 15 कार्टनाव किंफिशार बियार आरो मोन 30 कार्टनाव हिमेन गुरुजा बियार दंमोन। बे जौखौ ML08 E3773 नं मारुति इक' गारि गंसेयाव मुसलपुरनिफ्राय निकासि फारसे लांगासिनोमोन। जौजों लोगोसे पुलिसा गारि सालायगिरि चन्दन दास आरो सन्तरा गयारिखौ हमनो हायो। नैथियाव दङ। तामिलनाडुआव मा 20 मैदेरनि देहायाव कर'ना पजिटिभ। गिख्रंथाव कर'ना बेरामा सुबुंनि उनाव जिब जुनारनि देहायावबो बास्लायबाय। तामिलनाडुनि मधुमाली टाइगार रिजार्भआव मा 20 मैदेरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। थामथियाव दङ। रिक्सा सालायगिरिया सासे आइजोखौ जिनाहारि खालामो। जरहाट सहरनि अमरहाट बाजाराव मोनसे मुगैथाव जाथाया जालाङो। सानै रिक्सा सालायगिरिखौ सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि अजदआव आसाम पुलिसा हमदों। हमजानाय सानै दायनिगिरिखौ 25 बोसोर बैसोनि नगेन सैकिया आरो 22 बोसोर बैसोनि अरब ज्योति कलिता होनना फोरमायदों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला नगेन सैकिया आरो अरब कुमार कलिताया सासे आइजोखौ बाजारनि खोमसि जायगासिम बुनानै लाङो आरो जिनाहारि खालामो होनना। SI इन्दुमणि गगैनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया जाथाय जायगायाव सहैयो आरो आइजोखौ बोखाङो। पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव लोगो लोगो सानैबो दायनिगिरिखौ हमना मोनो। गाग्लोबजाग्रा आइजोखौ जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालसिम लानानै थाङो। गाग्लोबजाग्रा आइजोआ रेस्टुरेन्टआव खामानि मावोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ। स्टेट बोर्ड आनजादखौ खुंफुंनाङा होननानै जौसिन बिजिरसालियाव दाबि। हादरनाङै गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै हादरनि गोबां रायजोफोराव आनजादफोरखौ फावसायनाय एबा बन्द खालामनाय जादों। माखासे रायजोफोराव सरकारफोरा आनजाद खुंफुंनायनि थाखाय सावरायगासिनो दं। बिनि गेजेरावनो स्टेट बोर्ड आनजादखौ खुंफुंनाङा होननानै जौसिन बिजिरसालिसिम सहैदों फरायसाफोरनि बिमा बिफाफोरा। खमैबो 6,469 बिमा बिफाफोरा आनजाद खुंफुंनाङा होनना दाबि खालामना बिजिरसालियाव आर'जलाइ होदों। अखिल ममता शर्मा आरो अर्नब श्रीवास्तव आरो हादरनि 6,469 बिमा बिफाफोरा आनजाद बन्द खालामनो खावलायदों। आनजादनि सोलाय आलादा राहा लानो थाखाय जौसिन बिजिरसालिनि खाथियाव खावलायदों। बाथियाव दङ। मैया BTCनि एसेम्ब्लियाव BPFनि MCLAफोरा मानो बाहागो लाया होननानै सोंथि खालामनायाव बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बुंथियो दि सोलायफु BTCनि सरकारा आइन बेरेखायै दाफुंनाय सरकार आरो BPF दोलोआ BTC सरकारनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गसर होना दं होननानै रोखा फोरमायनायजों लोगोसे इयुनाव BTCनि एसेम्ब्लि जथुमाव बाहागो लागोन होनना बुङो। बेफोरनि मोदै आरो गोलोमदैजों मोनफुंनाय 6 शिड्युल BTCखौ UPPL BJP GSP सरकारा EMफोरनि गोहोखौ खमायनायसो खैसार खालामदों होनना अजद होनायजों लोगोसे थांनाय गोलाव बोसोराव BPF दोलोआ BTC खुंथायाव थानाय समाव रायजो सरकारनिफ्राय बोसोरफ्रोमबो 10% बारायना बाजेट लाबोयोमोन। नाथाय एबारनि SOPD बाजेटआ माबोरै 6 कौटिल' जाखो होनना सोंखारियो। दथियाव दङ। बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय थाबैनो रैखाथि हानजायाव थिसननाय रिक्रुटमेन्ट लागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। CISFनि कमेन्टमेन्ट हिमान्त कुमार ब्रह्म बिथाङा बिटिआरनि गोरोबथाजों साख्रिनि रादाब फोसावो। बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सेन्ट्रेल आर्मी फर्सआव थिसननायनि सायाव गुवारै बुंथियो। फै बिदिब्ला बिथाङा मा साख्रिनि सोमोन्दै फोसावदों मिथिना लानि। आं हिमान्त कुमार ब्रह्म CISFनि कमान्डेन्ट। BTR एकर्डनि सोमोन्दै मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बड' ग्रुपजों सहि खालामनाय बादियै आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय बिथोन हरनाय बादियै सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव कनस्टेबल GD 2021 मायथाइनि पस्टनि सोमोन्दै नटिफिकेशन फोसावनायनि सिगाङावनो
जयग माने एलिजिबल गोनां गथ' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायगा जायगा फ्री रिक्रुटमेंट रेली खालामनाय जागोन जाहाथे सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानो हायो सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेस माने BSF, CASF, CRPF, ITBP आरो SSB बिसोर गासिबो सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसनि मोनसे बाहागो आं देग्लायनि कनस्टेबल जीडी रिक्रुटमेंटनि सोमोन्दै फंनैसो फोसावनो सानदों देग्लायनि 2021 मायथाइनि रिक्रुटमेंट नटिफिकेशनखौ स्टाफ सिलेक्शन कमिशना थाबैनो फोसावनो हासिगौ बेनि थाखाय स्टाफ सिलेक्शन कमिशननि वेबसाइटआव नायबाय थाबानो जाबाय बेनि एग्जामखौ मोनब्रै स्टेजआवहाय राननाय जायो स्टेज 1 अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाय स्टेज 2 कम्पिउटार बेस्ड एग्जाम जाय कैंडिडेटआ कम्पिउटार बेस्ड एग्जामाव मिनिमाम क्वालिफाइंग मार्क मोनो बे कैंडिडेटखौ स्टेज 3 माने फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट या फिजिकल एफिशिएंसी टेस्टनि थाखाय लेहरनाय जायो आरो स्टेज 4 आव मेडिकल एग्जामिनेशन आरो डकुमेंटेशन खालामनो थाखाय कैंडिडेटखौ लेहरनाय जायो बेनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया जागोन बैसोआ एसटी कैंडिडेटनि थाखाय 18 निफ्राय 28 बोसोरनि गेजेराव जानांगोन एडुकेशन क्वालिफिकेशना मेट्रिक पास जानांगोन फिजिकल एफिशिएंसी टेस्ट बेवहाय खारनाय थायो खारनाया हौवासाफोरनि थाखाय 5 किलोमिटारखौ 24 मिनिटनि गेजेरावहाय फोजोबनो हानांगोन आरो हिनजावसाफोरनि थाखाय 1.6 खौ 8.5 मिनिटआवहाय खारनायखौ फोजोबनो हानांगोन फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट गोजौआ जानांगोन हौवासाफोरनि थाखाय 162.5 आरो हिनजावसाफोरनि थाखाय 150 सेंटीमीटर्स सेस हौवासाफोरनि थाखायल' नर्माल साइजआ 76 सेंटीमीटर्स आरो बेखौ 5 सेंटीमीटर फेदेरनो हानांगोन स्कीम ऑफ एग्जामिनेशन जाबाय कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन बेखौ स्टाफ सिलेक्शन कमिशना लायो ऑब्जेक्टिव टाइप पेपराव गासै 100 क्वेश्चन्सनि 100 मार्क थागोन 100 क्वेश्चन्सआ मोनब्रै पार्टनि पार्ट एआव जनरल इंटेलिजेंस आरो रिजनिंग 25 क्वेश्चन्स पार्ट बी आव जनरल नॉलेज आरो जनरल अवेयरनेस 25 क्वेश्चन्स पार्ट सी आव एलिमेंटरी मैथमेटिक्स 25 क्वेश्चन्स पार्ट ए आव इंग्लिश या हिंदी 25 क्वेश्चन्स बेनि मोड ऑफ सिलेक्शना कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन फिजिकल एफिशिएंसी टेस्ट फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट आरो मेडिकल एग्जामिनेशन कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशना इंग्लिश आरो हिंदीआवल' जागोन फाइनल सिलेक्शना कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन स्कोर मोननायनि सायाव मेरिट लिस्टजों सायख'नाय जागोन बेनि सोमोन्दै सोरबाफोर आरो गोबांसिन मिथिनो लुबैयोब्ला बे मबाइल नम्बर 9365323957 आव कन्टेक्ट खालामनो जाबाय गोजोन्थों।